हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और जगह चैनल में। सो गासिबो आंनि चैनल बनायनाय थाबाय। सो गुड मर्निं। ओमफ्राय दिनै मंगलबार आरो जोंनि फबाया बिस्थिबारनिफ्राय जागोन। बिनिनो दायो पेन्डेल नायनो थांगासिनो। मानसिफोरा बिराद हाल्ला खालामबाय थादोंना जे पेन्डेला जायाखै बेखौ नायनो थांगोन आरो। सो नायलांबाय था गाइस, आं खिथिगोन नोंसोरनो पेन्डेला जामारदोंना जामाराखै। थ' बिनि सिगांनो पेन्डेल नायहैनायनि सिगांनो आङो मोसानो फोरोंनो थांग्रोगोन आरोना जिआर केम्पार स्कुलाव। ओमफ्राय बेयावहा मोसानो फोरोंखांनानै दा दसे थानानै ओमफ्राय थांसै आङो मबाखौ नायनो जामारदों नामाखै। नै लामाया पुरा जेबो जाबाखै आरोना। ओमफ्राय दायो नै बे दखानावहा साहा लोंनो नामायदों हनै आलु सप आरो गुगुनि जानो नामायदों। नैबेहा बोरै गामि मोनबायानोसै नै बै बे सकाया बोरै गामि सका। दायो आं सफैबाय आरोना। बेलाय बेनि स्कुला जिआर केम्पार। मा होनो स्टुडेन्टफोरा एसे दों, मोसाग्राफोरा इलाय हायबाय थादों। लामायावबो दों खायसे। बे जाबाय स्कुला नुवाखै जिआर केम्पार इंलिश स्कुल बोरै गामि। जों प्रेक्टिसखौ जागायजेननोसै। ओमफ्राय नैबे फार्स्टआव जागोन शर्ट ड्रामानि उनावसो मोसागोन आरोना। दा इडिट जागोन। नै रेडि जाजोब्बाय जोंहा पार्ट खालामग्राफोरा। जों दायो स्टार्ट खालामसै आरो ड्रामाखौ। गोबां प्रेक्टिस खालायगासिनो दाबो जोबगवाखै जोंहा। दिनै फाइनेल रिहार्सेलमोन आरोना। ओमफ्राय मा खालामखो साबा मर देन 5 साबा गैला। लाइनखौनो बनायगनो हायासै आरो। ओमफ्राय उनावहा नेक्स्ट डाइरेक्ट स्टेज प्रग्राम खालामबासो खालामनो हासिगोन। ओमफ्राय दायो बिराद नै मेंजोब्बाय, खस्थ' खालामदों गासैबो। ज'रियावनो सोलोंगासिनो जों। नै बिथिंबो जगासिनो, दायो रेस्ट होदो गासैनोबो। स' नायलांबाय था। ओमफ्राय दा दसे थानानै हबाव थांगोन आरोना। बिनि प्रजेक्टआ जोब्बाला माने 2:30 हालागै ओमफ्राय पेन्डेलखौ खिथिगोन नोंसोरनो माबायदि बनायगासिनो। प्रेक्टिस खालामनानै गथ'फोरा मेंजोब्बाय नै नुवाखै गासैबो। आरो इथिबो दोङो मेंबायना नै बिसोरो मेंबायनो। माला मोसागोन? सानडे आफ्टारनुन। स' रेडि जाना था। जायफोरा नायगोन सानडे हायबानो जाबाय इसोरखौ मोसानाय नायनो। मा गामि नोङो? दगरमाखौ नोङो? नोंलाय? सान्तिपुर। आरो दोंखो इथिं नै इसोरबो पुरा डान्स होसिगोन जाना। मेंबायना मेङाखै? मेंबायनो नै गथ'फोरा दसे जदो। स' मालाहाय नांगौ नोंसोरनि मोसानायखौ नायनोबा? सानडे आफ्टारनुन। स' गासैबो नायफैदो, सापर्ट खालामदो ना। जिआर केम्पारनि पुरा रक मोसागोन आरो ना। नोंबो मोसागोन नामा? हा होद मोसागोन ना? मोसासै बिबो गेजेर। स' जों दायो दसे रेस्ट लादो। इथिबो दोंखो नै खस्थ' खालामनायनि दायो साहा मोनलोंदो। मा फिथा? आलु सप होदो नै गासैनोबो। मेंजोब्बाय ना फिट जासिगोन सोरबा मोसानायनि। साहा लोंग्रोनोसै जोङो। नै बिसोरनि बल गेलेनायखौ नुनानै उन्दैनि हस्टेल लाइफखौ गोसोखाङो आरोना। माबायदिमोन हस्टेलाव बिमा बिफा नायफाया मानाया पुरा गल' गाला थाबाय थायोमोन नै बिसोरो हस्टेलाव थायो नै गासैबो जाग्रा मोनजाया मा मोनजाया माबायदि थानांगौमोन आगोलावहा। दायो मोसानो फोरोंखांनानै आङो थांगासिनो हबा नायनो। नै बे लामाजों बे दलंखौ बारबानो मोनसिगोन आरो। दसे दोंखौ बे दलंखौ बारबाथाय हबा मोनसिगोन। नैबे जाबाय गिर्जा। नै गिर्जानि बे लामा आरोना। लामानि नैबे लेफ्ट साइडआव दङ पानेरि पास्टरेट, हरसिंगा पास्टरेट आरो अरां पास्टरेट। बेयावहा बे लामा आरोना। लामानि ओमफ्राय राइट साइडथिंनो बिदि हाबबाला आम्बागाव, बर्नगं आरो नावहिरवा पास्टरेट। नै बिदि आरो राइट साइडआव दे हाबनानै राइट साइडआवबा आम्बागाव, बर्नगं, नावहिरवा। आरो बे लामाजों थांबाय थाबा खनायाव जोबथाबाय इथिं बेलगुरि पास्टरेट दोङो। ओमफ्राय आरो इथिं दोङो सनाय पास्टरेट। पुरा इथिं सनाया
So finally सफैबाय आरोना बे जाबाय जोंनि गामिनि पेन्डेलनि पुरा लास्टआव खनायाव नै पुरा लास्टआव खनायाव बे पेन्डेल ओमफ्राय बिथिं जोबथा आरो बोथोरा ओरैबायदि थान्दालै जायफोरा थाफायगोन कम्बल गिदिर गिदिर लाना हायखा ओरैबायदि बार हायखादो आरो ओरैबायदि माने हेमखोबो निहोर जागोन आरो बिथिंनि दायो थान्दा पुरा बोथोरा बिथिंबो आं दा गिर्जाखौ देखायगासिनो नायलांबाय था दायो आं सफैबाय आरोना नै बेनो जाबाय गेट एन्ट्रि 111 कनभेन्सन बिराद मानसिफोर दंफायो नायफैदो नै पुरा जाहांदोसै गिर्जाया मानसिफोरा बुंदों जागोन ना जाया आर'जाव थाबाय था जानायनि थाब जानायनि आरो सानसेल'सै गाबोन सानसेल'सै नै पुरा गोसोना मावगासिनो पुरा धामाधुम सोलिगासिनो नै हाबाया गाबोन सानसे बेनि उनावहा पुरा थिखांजोब्बाय क्रेंलायलाय जागोन निस्सय जागोन इसोराबो जाफुंहोथारगोन आरो जोंनि डिसकास खालामलायबाय थाना आसाम दा गासिबो दोङो पुरा मानसिफोर बिराद नायफैदो आरोना नै पुरा गारि गिदिर लाना थिखांगासिनो खस्थ' मावगासिनो नै पुरा जाथारसिगोन आरोना बाहाय गेजेरनि लाइनाल'सो दंखौ नैबे गेजेरनि मेन लाइन बेखौ स्टेन्ड आप खालामनो हाबानो जासिगोन आरो बे जाबाय स्टेज पुरा धामाधुम सोलिगासिनो माबायदि बोदो आरो बिदिनो नेपालखौ pakai nonton बे जाबाय फ्रन्ट नै डेक'रेसन सोलिगासिनो गोबां खस्थ' खालामनानै मावगासिनो नै गेटआ प्राय जाबायानो नै बेबायदिनो थिंनिफ्राय नाहरबा नै बेबायदि नुयो आरो अलमस्ट 50% बेखौ थाब थिखांबाय थादो बे थिखांनाय जोबबानो जासिगोन आरो ना गिर्जाया माबाल'सो होनांगौ तिरपाल पुरा धामाधुम सोलिगासिनो मावनाया नै मोनाबाबो दाबो जोबाखै आरो ना नै गेटआ जाबाय ओमफ्राय सिंनि बिसिनाबो डेक'रेसना जायाखै जिहेतु गेट हाबनानै थायोना ओमफ्राय आइयावथ' धामाधुम मावगासिनो गिर्जाखौ खिन्थु आरो माल जोबना होबाय दासो लाबोबाय थादों गुवाहाटि मोनबायनो जाहैगोन गाबोनहालागै सिन्था खालामनाङा स' नायनानै ओंखाम जाना पेन्डेलाव दासो ओंखारबोदो आरो ना नै दायो न'आव थांबाय थादो भाइटि दा आंदो नै पुरा खबायावहा खबा होबाय नांबाय गिर्जाया जाबानो जासिगोन गाबोनहालागै बा थार्सडेहालागै जागोन आरो ना गिर्जाया प्रेयाव थाबाय था नोंसोरबो नै लामाया स' थेंक इउ फर वाचिं द ब्लग टिल दि एन्ड जोबजासेम आरो हबाव लोगो मोनगोन हबाव माथो होबानो जाबाय आरो आंखौ सिनायोबा दे आंनि साबस्क्राइबारफोर स' टिल देन बाय बाय